हेलौ लोगोफोर, आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव लोगोफोर आं नोंथांमोननो फोरमायनानै होनोसै। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे अख्रांनि हाथरखि फिल्मखौ नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं नोंथांमोननो आंनि नैबे भिडिअआव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि भिडिअखौ लाइक खालामनानै हो, लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै ला। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों बिरफुं बर'। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ बिथांमोना निउबो एपआव जेब्ला फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आंनि नैबे चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होगोन। बे भिडिअनि डाइरेक्टरानो जाबाय प्रबिन मैथा बर'। लोगोफोर, आरो बे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टआनो गोजोन बर'। लोगोफोर, जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ निउबो एपआव फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं नोंथांमोननो आंनि नैबे चेनेलाव आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै ला, होनब्लासो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जेब्ला बिथांमोना आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो मोनगोन।